फैगौ आरो 6 अक्ट'आव दिल्लीयाव मोनसे गिदिर प्रग्राम बा जों हाबाफारि लानो नागिरदों बेयो जाहैबाय बड'लेण्ड महोत्सव এই बड'लेण्ड महोत्सवआव जोंनि भारतनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा जों बाहाय बाहागो लानानै बिथाङा जोंनि सिगाङाव जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलनि माखासे खोथाफोरखौ बेवहाय माने जोंनि सिगाङाव माने बेवहाय बक्तब्य लाखिफैगोन बेखौ जों आसा खालामदों आरो बे बिथांनि बे बाहागो लानायनि हाबाफारिखौ जोङो गोसो गोथारै जों दिनै बरायग्रोनो होननानै नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। महोत्सव हाबाफारिनि गेजेरजों बर' हारियाव माबायदि मुलाम्फा जागोन? बे महोत्सवनि गेजेरजों दा जोंनि बिटिआर ओनसोला जिहेतु बिराद मोनसे माने गोदोसोनाय मोनसे एरियामोन बे गोदोसोनाय एरियाखौ जोङो बेयाव थानाय गासैबो जाति जनगोष्ठी जोङो ज' लोगो लानानै बेखौ एसे गोजौ फारसे लांनो थाखाय जोङो बिभिन्न हाबाफारिजों इभिन माने आन्दलन इभिन माने सोमावसारनानै जों बे जोंनि जौगाखांनाय बाथ्राफोरखौ फोरमायनांबोदोंमोन आरो बे जोंनि हाबाफारि बिभिन्न जों फैयै फैनानै मोनसे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ भारत सरकारा जोंजों मोनसे सुक्तियाव फैबाय बे सुक्तियानो जाहैबाय माने मोनथाम दिनैसिमावलागै ओमफ्राय लेटेस्टआ जाहैबाय बिटिआर आरो बे बिटिआर जौगाखांनायनि खारनानो बिटिआर एग्रिमेन्ट खालामनायनि खारनानो जाहैदों मा बेवहाय माखासे जौगानायनि हाबाफारिखौ गमामायै जोङो गनायनांगोन बा बेखौ माने जोङो हाबाफारि लानांसिगोन आरो बिदियैनो दिल्लीयाव खुंहैनायनि माबाफोर उद्देश्यफोर दं नामा? गोबां मानसियानो बुंदों सार समाज बिजोङाव बुंदों कि बेफोरबायदि हाबाफारिखौ बेयाव लानायनि अनगायै मानो गोजानाव लाहैनांगौ बेयावनो हायो होनना बायदिसिना बुंदों। जों दा सानो जे माखासे जोंनि दा जेरखम नोंथांमोना ससियेल मिडियानि धरनै जोंनि बाथ्राफोरखौ दा माने मोजाङै फोसावगासिनो दङ मोजाङै माने गोदो ससियेल मिडिया गैयि समावहाय रावबो खिन्थानो गैयियाव जों जे बेबादि मोनसे जोंहा माबा दङ बाथ्रा दङ जोंहा मोनसे दाबि दङ बे दाबिफोरखौ भारत सरकार बा जिखुनु मोनसे आफादा जाय आफादा नाखि जाय गोहोआ नाखि बेखौ मावनो हायो बेखौ खोनानो मोननाय जायामोन। दा बे ससियेल मिडियाखौ सासे थानानैबो जोङो एखेबारे बे जाय गोहो देट मिन्स गभर्नमेन्टनि जाय सिथ्लायावनो गभर्नमेन्टनि जिनाखि माने मा होनांगौ कार्यस्थलि बेवहायनो जोङो माबाहैनो हायोब्ला बिथांमोना जोंनि माबाखौ मोजाङै खोनासिनगोन मोजाङै आदर खालामसिगोन ओरै जोंनि फोथायनायजों जोङो बिथांमोननि बे सिथ्लायावनो बेखौ माने खुंनो नागिरनाय जादों बाहाय गुबुन मोनसे माबा गैया जोंनि माने ओभारअल माने डेभेलपमेन्ट ओभारअल माने बिटिआर ओनसोलनि माने भेराइटिस माने डेभेलपमेन्टखौ बाहाय जाहाथे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि गोहो गोराफोरनि सिगाङाव फोथायनाय माबाखौ लाबोनो हायो गोरलैयै। बिटिआरनिफ्राय सोर गेदेमा बिथांमोना नुजाथियो? बिटिआर गभर्नमेन्टआ दा सिबाथ' निस्सय थांगोन दा आंनि मोनसे हाबाफारिखौ माने पार्टिकुलारलि बिदि मिथिया जाय हक बिथांमोना बेवहाय जि धरनै गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय माबागोन बिथांमोनखौ बै समावसो माने जों मिथिगोन आरोखि। निखिल बर' छात्र सन्था बर' साहित्य सभा और दुलाराय बर' हारिमु आफाद लगते गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा যৌথ উদ্যোগৰ ৰাজধানী নতুন দিল্লীত বড়োলেণ্ড মহোৎসৱ উদযাপন কৰিবৰ কাৰণে এটা সিদ্ধান্ত লোৱা হৈছে। এই আজি আৰু গোটেই অসমৰ এই বড়োলেণ্ড মহোৎসৱক সংগতি ৰাখি পেলাই আমাৰ যে ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদীক আমি আজি গোটেই অসমৰ আৰু এই প্ৰগ্ৰামটো অনুষ্ঠিত লোৱা হৈছে। নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ হৈ আমাৰ ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদীক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ কিয়নো প্ৰধানমন্ত্ৰীয়ে যে আমাৰ এই বিটিআৰ অঞ্চলৰ শান্তি পৰিৱেশ আনাৰ কাৰণে এটা যে সহায় সহযোগিতা আমাক যোগাইছে ইয়াৰ কাৰণে মই ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়ালৈ বিটিআৰবাসী আৰু অসমবাসী ৰাজ্য হৈ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু এই অনুষ্ঠানত নৰেন্দ্ৰ মোদীয়ে মুখ্য অতিথি হিচাপে আমাৰ বড়োলেণ্ড মহোৎসৱ এই প্ৰগ্ৰামত অংশগ্ৰহণ কৰিব। আমি এই প্ৰগ্ৰামত তিনিটা বিষয়ত সেমিনাৰ তেনেকুৱা ধৰণৰ লোৱা হৈছে। ইয়াত
শিক্ষাৰ বিষয়ে এটা সেমিনাৰ হ'ব এই সেমিনাৰৰ আমাৰ যে এডুকেশ্যন মিনিষ্টাৰ ভাৰতৰ ধৰ্মেন্দ্ৰ প্ৰধান এই সেমিনাৰৰ মুখ্য অতিথি হিচাপে অংশগ্ৰহণ কৰিব ঠিক তেনেকুৱা ধৰণৰ আমি সাংস্কৃতিক কালচাৰৰ দিগক এটা সেমিনাৰ লোৱা হৈছে এই সেমিনাৰৰ ভাৰতৰ যে ট্ৰাইবেল এফেয়াৰ্ছ মিনিষ্টাৰ এই অংশগ্ৰহণ কৰিব আৰু গোটেই অসমৰ পৰা অসম আৰু বিভিন্ন ৰাজ্যৰ পৰা এই বড়োলেণ্ড মহোৎসৱত আমি 5,000 গেদাৰিং ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিব অকল ভাৰতবৰ্ষৰ নহয় নেপালৰ পৰা যে আমাৰ বড়ো মানুহ আছে তাৰ পৰাও মানে অংশগ্ৰহণ কৰিব তো আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা হয় এইখিনি আমি কামনা কৰিছোঁ যে এই প্ৰগ্ৰামটো ভালকে মানে সম্পূৰ্ণভাৱে মানে সাকসেসফুল হওক এইটোৱে আমি কামনা কৰিছোঁ আমি আজি গোসাইগাঁও আৰু পৰ্বতজোৰা দুটা মহকুমাৰ কাৰণে এইটো ফিল্ডৰ পৰা ষ্টাৰ্ট কৰি এছএন কমপ্লেক্স এই কমপ্লেক্সৰ আমাৰ ৰেলীখন শেষ হৈ যাব এইখিনি আমি প্ৰগ্ৰামটো লোৱা হৈছে गासैबो बर' रायजो राजासिम खुलुमनाय जासिहरबाय आरो गासैबो बड'लेण्ड रायजोनि गासैबो बर'जों लोगोसे गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठी बयनिसिमबो जोङो जि बड'लेण्ड महोत्सव बेनि जानानै जोङो गोजोननाय आरो सिबिनायखौ जासिहरदों बे समाव जोङो मिन्थिगौ बिटिआर गभर्नमेन्टनि जि मोनसे मददजों फैगौ नभेम्बर दाननि 15 आरो 16 बे सानैनि हाबाफारिजों दिल्लीयाव गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड महोत्सव होननाय मोनसे हाबाफारि बेखौ खुंनो थांगासिनो दङ बे हाबाफारियावनो गिबि खेबनि थाखाय जि मोनसे 15 नभेम्बराव बेयावनो जोंनि बेखेवनाय हाबाफारि हिसाबै बेलासि समाव जोंनि भारतनि गाहाय मन्थ्रि मानगोनां श्री नरेन्द्र मदि मानगोनां बिथाङा दिनै बेयाव बाहागो लानानै जोंनि हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय बिथाङा दिनै जोंनि गेजेराव जोङो कनसेन्ट होबाय बेखौनो दिनै जोङो बरायनानै जोङो दिनै मोनसे रेलि हाबाफारि लादों जोङो बिथांनि जे मोनसे जोंनि हाबाफारियाव बाहागो लानाय जोङो गोसो खुसियै गासै बड'लेण्डनि रायजोनि जानानै जोङो बरायदों आरो फैबाय थानाय समाव जोङो बेखौनो हास्थायदों गासैबो बर' रायजो राजा जाहाथे बे गासै बर'निनो मोनसे हाबाफारि होननानै बेखौ सानगोन आरो बुजिगोन आरो बेखौ गावनि हारिनि जि मोनसे राव थुनलाइ आरो जि जोंनि गासैबो हाबाफारिनि जि मोनसे हारिनि मोनसे सिनायथि बेखौ भारतजों लोगोसे गासै पृथिबियाव गोसार होनायनि थाखाय जे मोनसे मोजां हाबाफारि बेयावहाय जाहाथे गासैबो रायजो राजाया मदद खालामगोन आरो बेखौ बरायगोन आं बेखौ दिनैनि जि मोनसे रेलिनिफ्राय बेखौ फोरमायबाय आरो फैबाय थानाय जि 16 नभेम्बर बेयाव बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान बेखौबो जोङो दिल्लीयावनो जोङो साइ स्टेडियामाव गाजा गोमजायै गासै गुबुन गुबुन हाबाफारि सेमिनार दङ डिसकासन दङ जोंहा दिल्लीयाव रेलिबो दङ जोंनि गासै बर'नि जि GI टेग मोननाय जिखिनि जोंनि बिथिंफोर बे गासैबो आयदाखौ जों लानानै बेयाव एक्जिबिसन दङ बे गासै जोंनि हारिनि राव थुनलाइ आरो हारिमु गासैबो जौगानाय बिथिङाव जोंखौ बिश्व दरबाराव लांनायनि थाखाय बे मोजां मोनसे गिबि खेबनि थाखाय हाबाफारि बेखायनो बे हाबाफारियाव जोंनि गासैबो बड'लेण्ड बासिया गासैबो जाथि आरो जनगोष्ठीया बेयाव बाहागो लागोन बेखायनो बे मोजां मोनसे हाबाफारि बेखिनिखौ बे समाव नैबे दिनैनि जि रेलिजों जों बयखौबो खावलायगोन जाहाथे बे जि मोनसे जोंनि गिदिरथार जि मोनसे बड'लेण्ड महोत्सव बे बयनिबो मददजों जाहाथे साक्सेसफुल जागोन जाफुंसारगोन बेखौ गसायनायाव आर'ज खालामनानै जों बयनिसिमबो साबायखर जासिबाय गोजोन्थों।